हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। इडुकेसन डिपार्टमेन्टआव बांसिन पस्टआ ओंखारदों होननानै गोबाङानो खोनाखाबाय। दा बेनिफ्राय बेसेबां दंमारो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम। दा बेयाव आसामाव 1 लाख साख्रि होनायनि खोथा होगासिनो दङ। दा बेनिनो माखासे डाटाया फैबाय। दा बेनि गेजेराव इडुकेसन डिपार्टमेन्टआव बांसिन पस्टआ खालि जाना दङ होनना बुंदों एबा लांदां जाना दङ। बेनो जाबाय 50,465 खालि जाना दङ। दा बेयाव ओंखारगोना ग्रेड 1, ग्रेड 2, 3, 4 ओंखारगोन होनना बुंदों। बेनिफ्राय टेट एग्जामाबो जागोन। दा बेनिफ्राय जायफोरा ग्रेड 4आव एप्लाइ खालामगोन अब्ला 8 पास जानांगोन, मिनिमाम 8 पास जाथारनांगोन। जायफोरा आन्डार मेट्रिक एबा नोंथांमोना 10 फेल ग्रेड 4आव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय ग्रेड 3 जायफोरा ग्रेजुवेट 12 पास नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय मारै एप्लाइ खालामनांगौ गासैबो डिटेल्सखौ मोनलांगोन। बेनिफ्राय ग्रेड 4आव मा पस्ट थायो गोबां कमेन्ट्स खालामदों ग्रेड 4आ मा होननानै। दा जायफोरा गोदान केन्डिडेट गोबाङानो मिथिखाया ग्रेड 4आ मा ग्रेड 3आ मा। दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअ खालामबाय। दा ग्रेड 4 होननाय लोगो लोगो जोंनिया इडुकेसन डिपार्टमेन्टआव ओंखारना फैगोन। दायो आं अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोनोसै इडुकेसन डिपार्टमेन्टनियाव D.EL.Ed फैग्रोबाय आङो। दा बेयाव फैनोब्ला D.EL.Ed.assam.gov.in बेबायदि वेबसाइट मोनगोन। अब्ला बेयावनो गासिबो डिटेल्सआ थाखायो। जेब्लानोखि साख्रि ओंखारगोन नटिफिकेसन होगोन गाहायाव लेटेस्टआव नोंथांमोना फैनांगोन आरो। दा नैबे लेटेस्टआव नुगोन। दा नैबे लेटेस्टआव जेब्लानोखि साख्रि ओंखारगोन अब्ला बेयावनो नटिफिकेसन होयो। बेनिफ्रायनो डाउनलड खालामनानै गासिबो डिटेल्सखौनो नायना लानो हागोन जे ग्रेड 3 ओंखारदोंना ग्रेड 4 ओंखारदों। दाथ' जेबो ओंखाराखै, जास्ट बेयाव डाटायाल' सफैदों जे इडुकेसन डिपार्टमेन्टआव लांदां जाना दङ 50,000नि बारा भेकेन्सि। दा बेखौ गासैखौबो रिसार्च खालामनानै गासैखौ डाटाखौ कालेक्सन खालामनानै लाना फैबाय आरो। दा बेखौ सिगाङावनो आपडेट होखादोंमोन जे बेसेबांखिनि पस्टआ खालि जादों बेखौ कालेक्सन खालामना होदोंमोन। दा फाइनालि बिनि डाटाया रिलिज जाबाय, ओंखारजोब्बाय। गासै 50,000नि बारा दङ इडुकेसन डिपार्टमेन्टआव। जेब्ला पस्टआ ओंखारगोन अब्ला नैबे लेटेस्टआव फैनानै नोंथांमोना मोनगोन आरो। बेयावबो गासैबो टेट जायोब्ला बेयावनो मोनगोन। जिखुनु जाया जब ओंखारबानो इडुकेसननि बेयाव मोनगोन। बेनिफ्राय आरो दंबावो डाइरेक्टरेट अफ इडुकेसन दंबावो। दा नैबे जाबाय लोगोफोर, बे जाबाय नै D.EL.Ed आरो बे एलिमेन्टारि इडुकेसननि बेयावबो पस्टआ ओंखारगोन मानोना बेबो इडुकेसन डिपार्टमेन्टनि। दा बेनिफ्राय जोंहा डिसकास खालामनाया बेनो जे ग्रेड 4। दा ग्रेड 4आव जेब्ला पस्टआ ओंखारगोन दा गोबाङानो माखासेया मिथिखायो ग्रेड 4आ मा, बेनिफ्राय माखासेया मिथिया। दा बेयाव जायफोरा मिथिया भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दा ग्रेड 4 होनाय लोगो लोगो बे जाबाय 8 पास। सबसे फिसासिन साख्रियानो जाबाय ग्रेड 4 होनना बुङो, जेरावनोखि 8 पासफोरनि थाखाय पस्टआ ओंखारो। दा 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। पियन, चकिदार, ड्राइभारफ्रावबो खालामनो हागोन। बेनिफ्राय सुइपाराव खालामनो हागोन। दा बेफोरबायदि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफोरा आन्डार मेट्रिक नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेनिफ्राय मोनसेल' खोथा, नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गासैखौबो रेडि खालामना लाबानो जाबाय। बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांथारगोन। बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला एडमिट थाथारनांगोन। जायफोरना एडमिट गैया बार्थ सार्टिफिकेट नांगोन क्लास 8 पासफोरना। बेनिफ्राय भटार आइडिफ्राबो नांगोन। दा बेनिफ्राय नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना लाबानो जाबाय आरो। बेनिफ्राय गुबुन गिदिर पस्टनि थाखाय डमिसाइल नांगौ जायो, नोंथांमोना बेखौ इसु खालामना लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय जों थांसै ग्रेड 3आव। दा ग्रेड 3 होनाय लोगो लोगो जायफोरा 12 पास, 10 पास, ग्रेजुवेट जादों अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 3आव। जेरै जुनियर एसिसटेन्टफोराव एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो टेटनि सायाव आं बेयाव नोंथांमोननो खिन्थालांखानोसै। गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे टेटखौ होनो हागोन ना होननानै। दा टेटखौ गोबाङानो होनो हाया। जायफ्रा डिप्ल'मा दं बिथांमोनासो होनो हायो। जायफोरा D.EL.Ed एबा B.EIIT दङ अब्लासो बे एग्जामाव नोंथांमोना एपियार जानो हायोबा नोंथांमोना होनो हागोन आरो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बिदिनो जायफ्रा D.EL.Ed लायाखै नोंथांमोना लानो हागोन, लाना दोननो हागोन। दा बे 50,000नि पस्टआ खनसेनो ओंखारखाया, लासैसो ओंखारबाय थागोन। दा खनसेनो 50,000 फैया, लासै 10,000, 12,000, 5,000 बेबायदिसो पस्टआ ओंखारगोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना हाजासे दानिफ्रायनो डिप्ल'मा लानोबा लाखादो, नोंथांमोना उनाव चान्स मोनगोन आरो। दा बेबायदिनो लोगोफोर 50,000 पस्ट ओंखारगोन। गासै टटेलसो 50,000। बेनिफ्राय खनसेनो ओंखारखाया आं बेखौ बुंखाबाय, खनसेनो 50,000 ओंखारा मानोना गोबां प्रसेस थायो। दा बेनिखायनो नोंथांमोना रेडि जाबानो जाबाय। दानिया जोङो माखासे आरो सावरायबावनोसै बेयाव लोगोफोर। दा बेयाव ग्रेड 1। दा ग्रेड 1 होनाय लोगो लोगो ग्रेड 2 होनाय लोगो लोगो APSCनि थ्रुयैबो जानो हागौ। थ' लोगोफोर जेब्ला APSCआव पस्ट फैगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जायफोरा ग्रेजुवेट जादों ग्रेजुवेट जानायफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन। बिनिफ्राय लोगोफोर ग्रेड 3फ्राव गोबां पस्ट थायो, जुनियर एसिसटेन्ट, कम्पिउटार एसिसटेन्ट बायदिसिना गोबां एकाउन्टेन्ट थायो। थ' बेखौ नोंथांमोना जेब्ला गासैबो नटिफिकेसन फैगोन अब्लासो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जे क्वालिफिकेसना बेसेबां नांमारगौ। नाथाय लोगोफोर ग्रेड 3आव बांसिनानो ग्रेजुवेट नांगौ जायो, नोंथांमोना रेडि जादो। दा बेनिफ्राय गुबुन डिपार्टमेन्टनि बागै जों उनाव सावरायगोन। हेल्थ डिपार्टमेन्टआवबो दङ, एग्रिकालचार, इरिगेसन, फरेस्टआवबो दङ। दा आसाम पुलिसाव फैथ'वाखै, आसाम पुलिसनिखौ होथ'वाखै। गोबां कमेन्ट्स खालामदों आसाम पुलिसाव फैयाखै नामा होननानै। दा आसाम पुलिसाव पस्टआ फैथ'वाखै। जा डिपार्टमेन्ट ओंखारदों गासिबो सिभिलावनो ओंखारना फैदोंमोन। अबयसे एक्साइज आरो फरेस्टआव ओंखारना फैदों, बाट आसाम पुलिसाव गैथ'वा लोगोफोर।
दा बेखौनो आं क्लियार खालामबाय नोंथांमोना जायफोरा गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला आपकामिं नोंथांमोना जेब्ला जबनि नटिफिकेसन फैगोन अब्ला थाबैनो मोननायनि दा बेनोसैमोन लोगोफोर इडुकेसन डिपार्टमेन्टआव बांसिन पस्ट ओंखारना फैदों 50,465 नोंथांमोना रेडि जादो थाबैनो बेनि नटिफिकेसन फैनो हागौ जे पस्टआ बेसेबांखिनि ओंखारदों ग्रेड 4आव ग्रेड 3आव होननानै अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सखौ नांगौखौ रेडि खालामखादो जेब्ला एप्लाइ जागोन लोगो लोगो एप्लाइ खालामनो हानाय बायदि स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ इडुकेसन डिपार्टमेन्टनि बेनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो